गांजेमासो हमलायनांबाय आरोना लोगोफोर बिराद अखा हादों उपाय गैया नै दा गांजेमा खफ्रि हमदों खफ्रि हमनानैबाबो भिडिअ बानायबाय आङो बेनिफ्राय भिडिअ बानायनायनि जाहोनानो जाहैबाय जोंहानाव अमा फिसा दं आरोना 9टा दङ अमा फिसाया सोरबाफोर जुदि अमा बायनो सानदोंब्ला अमा बायनानै फिनो सानदोंब्ला लांफैनो हागोन ओमफ्राय बारा नङा 10% डिसकाउन्ट होनाय जागोन आरोना बार्गेनिं खालामगोन बुंनायनिफ्राय ओमफ्राय जायनो नांगौ नोंथांमोना फैनो हागोन लांफैबानो जाबाय अमाखौ सोर सोर अमा बायनो गोसो बिराद मोजां मोजां माने देग्लायसो फार्स्ट टाइम फाथालसे आरोना बिदि फाथालसे जागोदान अमाखौ मोजां मोनो मानसिफ्रा फिनो मोजां देरो आरो नैलाय नै अमाया केमेरायावखाय फिसा नुदों वाइड एंगेलजों खेबदों नालाय आं नै खाथियाव एसे जुम खालामबाय आङो नै गोजांनायखाय जमा थाजोबदों अमाया 9टा दङ बुन्दा माब्रै दं बुन्दि माबा सोरनोबाफोर अमा फिसा नांगौबा बायफैबानो जाबाय जोंहानाव फैनानै फानहरजोबनोसै आरोना दायो दैज्लाङाव एसे खस्थ' जायो नालाय माने खानाय मानाय ओमफ्राय एफा बुरजा लानो हायाना मासे मानैल' लागोन बारा लाया लांफैबानो जाबाय सोरनोबाफोर नांगौबा आङो डिसक्रिपसनाव फन नाम्बार होनानै दोनगोन नोंथांमोना कन्टेक्ट खालाम आंनाव आं डिसक्रिपसनाव फन नाम्बार होबाय नोंथांमोना फन खालामदो आरोना जाय नांगौ दानि सोरबा हाबा जागोदानफ्रा बांसिन अमा लायो आरो जोंनाथ' बर'फोरना अमा लायाबानो सोलिखायाना नङा होमबा जायनो नांगौ लांफैदो बेनोमोन आरो आपडेटआ आंना भिडिअ बानायनोबो बारा टाइम मोनाखै गगा मोन्दों नोंथांमोना आंनि माथोखौ एसे बेलेग खोनादों जानो हागौ बिराद गगा मोन्दों जाय नांगौ इमिडियेटलि थाबैनो लांफैबानो जाबाय अमाखौ बारा गोबाव थायाबो जानो हागौ भिडिअ नुखांनायनि उनाव नोंथांमोना बेफारिफोरबो हाबफैलाबाय थायो नालाय दा अखा हानायखायसो फैयाखै कन्टेक्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव होनाय नाम्बाराव नैबे स्क्रिनाव होनायाबो नाम्बारा बेनो बेलासिनि जानाय आदार मेगि हख्लायबाय दनिस्कायाबो मेगि जाबाय दनिस्का हाबोनदां सुबुङाथ' हख्लायथारलै मेगिजों बा जोंनाव फैनानै मेगि ओइ बिदि देखायना जा दे टेस्टि जादोंना जायाखै नोंसा मा बिदि संनो रोंना रोङा खामानि गैयाना आं संनायासो गोथाव दा बरियाना दे दनिस्का आपन दो आप बानलु गोसा साब आंनि उदां थाव इदि मानो जाहैगोन आं हांखौ फैदो ओइ दनिस्का आप सोबलायबावो टेंगे होना कपिराइट फैयो खोनादो एले नायदो नायले बियो ना बोनबाय टेंगे बेबी सुद्दो सियाराव गाखोलायनानै मोसाबावो नै दनिस्काया बिराद जाथारबायानोलाय हामफेना फिसाजोआ ओंखारलायबावनोसै बे बा ओंखारनो नागिरबावो नै ओंखारनो सेस्था खालामबावो सियारनिफ्राय नै सियारनिफ्राय ओंखारनो सेस्था खालामबावो गाखोदोंआनो दानि नाय बेयाव माबायदि सियाराव माबायदि गाखोदों बियो दे उथसानलाय मामा देलाय देन्जार जाथारबायानोलाय बोख्लायला जोब्बाय हनै बा दे गाखोलाय उथसानलाय दे नाय मादि गाखोन बे नाय नोगोद खाजाखा दे उथसान द' खननै खनथामसै गाखोनाया मानसि नुनायखाय गेलेफ्रालायबावो हमथालायनानै गाखोयो बादामालि फिसा गोरलैसो बादामालि बिरनो हायालै इयो ना बिरगोनसोथाय
आंना दाउस्रि खेबदोंना मा बिराद जिबौ फैदों बे गांग्लाव जानायखौ ओइ माबायाखाया बिरनो हाखाया अबेनिफ्राय गोलैखो बेबा फिसासो नै माने मोनदां बिरनो हाया मेगि संनो होयो होनना बिथाङा बायला जिला जाजोबथारबाय सोरबा अनोबा हरदो नै बायनो हायाखै जोंहा सोर हायालै अमाखौ फिसा होनो Oh my god अमा बेदर मेगि Oh my dog अमा no अमा हालि मोनदे थाजायो